ओइ मैखोम गुन्दा आं होनदों बे मैखोमनावहाय आथिया सेरब्रा बाहायनांलाय सोर इन्टारटेनमेन्टखौ होनदों बे हिन्जावालाय बाबु थेख्लानो प्रफाइलबो गैया जेबो गैया प्रफाइलानो बे हिन्जावनिखासो रंगिना ना मा बिनिखासो प्रफाइलानो दम गैया होनखाबायना रावबो आं दा मानसिनि न'खराव दं नालाय ओंखायनो एसे बारा गोसा रायलायनो हायासै आरो आं रायजोबो नङाबा आं मोजां रायलायखाया जेबो प्रफाइल पिक्सार मोजां गैखायानो ओरै मोनथामल'खा मैखोम हेकार्स होनदों जायखौ मैखोम हेकार्स नै बे भिडिअखौ गावनो हरबाय आंनो बुंना लाबाय एन्टारटेनमेन्टजोंबो जादों होननानै दा बे आंनो बे भिडिअखौ हरफिनबाय आरो ना रायजोफोर दा बे मानसिखौ नांगौ आंनो प्रफाइलथ' गैखाया नालाय गावनि निजा प्रफाइल गैखाया दम गैखाया नालाय बे 300 फल'वार्सल' दंखायो नै मैखोम हेटार्स होनदों जायखौ थैखागोन बे आं बुथारखागोन बेखौ लोगो मोनदों थुब्ला दानखावनायबा मानिखाया आं बेखौ लोगो मोनफ्लांबानो केसा बिराद गाज्रिनिफ्राय गाज्रियाव थांगासिनो दङ आंहालाय नै सोरबा बिसमुरि रंगिनाखौ जादों दा ओमफ्राय आं नायनोसै आरोखि ना आंथ' बे रंगिनाखौ आं गाबोन लोगो हमगोन आंनि जुदि फन हमाबा आं गाबोन न'आव थांनानै लोगो हमहैनाय जागोन बे रंगिनाखौ सिदा खोना बुंहरखाबाय आं रंगिना नोंहा आंनि नाम फानदोंना इन्टारटेनमेन्ट आं नोंखौ जादों इन्टारटेनमेन्ट आरो बे मैखोम गुन्दा हेकार नोंखौ दाथारखायो आं मा खालि सिदा सिदिखा बे मैखोमखौ मोनबा मैखोमाथ' बयबो सुथुर मिथिखायो फेसबुकाव आंनि अनेक कमेन्ट फैगोन मैखोमनि बयबो सिख्लाफोरखौ लानानै भिडिअ भाइरेल खालामग्राखा ओमफ्राय आं दा रंगिनानाव फन बुगोन ओमफ्राय दा रंगिनाया मा होनहरो जुदि फन हमाबा आं गाबोन थांगोन बिसिनाव आं दा फन बुगोन दानो नोंसोर सिगाङावनो फन बुनानै रायलायगोन आं दहाय सेभ खालामना दोनखायो र' दा रायलाय सिरि खोनासं आं खोनासंनो सोरनावबासो थांनो फना र' ग्लासा फांजोब गारिया नायनां आं मानियालै मा खालिबो हेलौ औ रंगिना खोथायाथ' बिराद देरबायलै नोंथ' बिराद जारला खालामबाय आंखौ बिराद फेसबुकाव भाइरेल जागासिनो दं आंहा नोंखौ जादों होननानै आरो आंहा हिनजावजोंबो रायजा हरगासिनो दङ आरो न'खरजोंबो रायजा हरगासिनो दङ आंहा नोंखौ जादों होननानै आच्छा मा हिसाबै जेन'बा नोंसोर आंखौ बेबायदि खालामबाय थाखो दे बुं आं नोंनि मा दाय मावदों आं नोंखौ मा खालामदों जेन'बा दे बुं माबा मैखोमखौ नोङो सिगाङाव भिडिअ माबा हगारदोंमोनलायनो बेखौनो बियो आंनो फैसा 3000 होनानै आंखौ बिदि कल रेकर्डिं खालामनो थिनदों मारै नोङो गोदो माबा मैखोमखौ सिगाङाव माबा गाज्रि माबा हगारदोंमोनलायनो बेखौनो आंखौहाय फैसा 3000 होनानै बेबायदि कल रेकर्डिं खालामनो थिनदों आच्छा दासो बुजिबाय आं खोथाखौ माने आं गोदो मैखोमखौ मोनसे टाइमाव इउटुबाव हगारदोंमोन नालाय बे मानसिफोरखौ भाइरेल खालामनायनि सायाव ओमफ्रायहाय नोंनो फैसा 3000 होनानै आंखौ बिदि बुंहोदों ना मा बे माने आंखौ मा सिखामोनो बिदि बुंखो नोंबोथ' होननाङा ना आंखौ बिदि मिथिगौ बे बुंनो थिनबाय नालाय आं बुंबाय आं बिदि भिडिअ माबा भाइरेल खालामगोन मागोन आं मिथियाना माने भाइरेल खालामा नोंसोर मिथिखायो बे मैखोमखौ होमबा नोंबो मैखोमनिसो लोगो ना मारै मैखोमजों लोगो नङा सिगाङाव माने रायलायलाबायोमोन एसे आच्छा होमबा मैखोमासो नोंनो फैसा 3000 होनानै आंखौ इन्टारटेनमेन्टजों जाजादों होनो थिनदों आरोखि ना थै सिखोमोन गलाबाय लोंनाय मैखोम बुन्दा आं मानियालै बेखौ मा खालिबो ओइ मैखोम अबाव दं नोंलाय गयदा आंथ' लोगो हमनांगोनलै नोंसोरखौ आं मा खालिबो होनखाबाय आं हानाय नङा खिन्थु आं बिराद डेन्जारजों लोगो दा हमसै माने आंहा एसे उसुबिदा जागोन ना मानो मा दायाव माने आं हौवानावसो फैबाय हौवानाव फैबाय आंथ' बिदि होनजायाब्रा आंथ' नङै खोथाखौ आं बिदि बोरै होनजानो जेन'बा माने मैखोमखौ आं मोनसे टाइमाव बुंहरदो आंलाय मा मिथिगौ आंनो बिदि बुंनो थिनबाय नालाय आंबो बुंबाय मा मैखोमनि नाम्बार हर आंनो दानो हर ओइ लालाय हर नोंनाव मैखोम नाम्बार दं दा औ दङ हर ओइ लालाय सुइट ला मैखोम नाम्बार लालाय दे हनै दे नाम्बारा खिथा दे नांगौ आंनो आं मानियालै बे मानसिखौ होमबा नों फैसाखौ लादों आरो बेनिफ्राय 3000 ओमफ्रायसो आंखौ बिदि बुंदों आरो नोंबो ना मारै नों बिदि बुंनो नाङाब्रा आंनाव आजां गाजां आहा बेसेबां बुरनाम जायो बेबायदि आच्छा माने आङो मोनसे टाइमाव आं मोनथिया रायजोफोर माने मैखोमखौ आं मोनसे टाइमाव मानसिफोर भिडिअ भाइरेल खालामग्रा हिसाबै आं बेखौ बुंदोंमोन ओमफ्रायहाय बे सिख्लानो बे 3000 फैसा होनानै आंखौहाय इन्टारटेनमेन्टजों जादों होननानै बे आंखौ भिडिअ बुंनो थिनदों दा फुरि हिन्जावा बुंना लाबाय बे खोथाया सैथो ना सैथो नङा दे खिथा नङाबा लोगो मोनगोन होनखाबाय आं नंगौ आं डाइरेक्ट बुंगोन दे ओइ नाम्बारा खिथालै नाम्बारा लादो दे खिथा नाम्बारा 7349 7349 59 734959 औ 734959 ओमफ्राय 6810 जायासै ना सुमित 6810 स्क्रिनशट होनानै लाबाय नाम्बारखौ 6810 ना मा होनदों ए लास्टआव 0 दंबावो दा गोसोआव ला मिथियाखै जुमाल' जायखिजाया खिन्थु होनखाबाय आं जुदि बायसान्स माबा मोनसे जानांगौबा आं लोगो हमजोबनो गोनां जागोन खिन्थु आं होनखाबाय आं बिदि नङै खोथाखौ आं बुंजाया दे मिथिबाय ना होनखायो आङो
नोंबो बुंनो नाङामोन बे बाथ्राखौ नोंबो सानैमोन बुंनांगौमोन मिथिबाय नों बे मानसिखौ मिथिखागौ भिडिअ भाइरेल खालामग्रा मानसि होननानै आंखौ माने बे आंखौ गाख्लायनो बायदिसिना होनदों ना मा होनदों नों बिदिनो गावखौ भिडिअ गाज्रि भिडिअ खालामनायनि बिदि बुंनो थिनदों आरो आंखौ ओमफ्राय आं जेबो मिथिला बुंनो थिनबाय नालाय आंबो बुंबाय आंलाय ओरैनो खेलायदोंसो सानदोंना ओमफ्राय आंबो बुंबाय आंखौ नालिखौ गाख्लायग्रा क'क्राझाराव सोर बिलाय नालिखौ गाख्लायग्रायालाय दं नामा सोरबा गाख्लायग्रा नायनां बिगुरनि आं मानियालाय बे मैखोमबो ओइ मैखोम दंबा फैलाय माखालिबो बुथारला नोंखौ दाबो बिगुर बुथारफैयो आं नोंखौ माखालिबो सिथोब सेथ' नोंबो थैगोन आंबो थैगोन थुब्ला दानखावगोन आं माखालिबो बुथारफैगोन आं नोंखौ माखालिबो सिदा होनखाबाय आं दानबावबायसो साला हिनजावाबो र' सिगाङावनो इन्टारभिउ होखाबाय नैबे नितिन लाइफस्टाइल ब्लग चेनेला खिन्थु दानाबा डाइरेक्ट केस होबाय आं दा नायबानो जाबाय बे भिडिअखौ नायग्रो बेनि उनावहाय बुजिनानै भिडिअ खालामनानै हगार आरोखि ना जानोब्ला खेबसे बिदि भिडिअ हगारना बे मोनसे मिथिबाय नितिन लाइफस्टाइल ब्लग मोनसे ओमफ्रायहाय नैबे मोनसे नैबे बड' क्लिप्स 4.2 मिलियन भिउस बे मोनसे बे मोननैनि भिडिअआ खिन्थु डिलेट जायाबा डाइरेक्ट केस जाखाबाय नोंसोर गोसोआव लाखा मिथिबाय दा चेनेल टेलेन्ट मोननाय नङा होनखायो आं जायखिया भिडिअ हगारग्राया जायखिया बमायनि निजोमनो जिखुनु सोरबा बाहाय नों खिन्थु एसे मोजां थाखा मिथिबाय सिदा खोथा बुंहरखाबाय आङो बमायनि निजोमनो सोरबा फन बुगासिनो दं आं नोंनाव खिन्थु नों फनखौ हमाखै दाबो नोंनाव आं 6 बार 7 बार जाबाय फन बुनाया मानो फन हमनो हायाखै नोङो मा रायलायनानै मा खोथायाव निजोम नै बमाय फन बुगासिनो आं बे मानसिनाव फनखौनो हमनो हाया बे बहाय ओमफ्राय 10 बार जाबाय आं कल बुनाया फनखौनो हमा दाबो बुगासिनो दं बे मानसिनाव फन रायलायसिगौ आं मोनबा मा खारनाव बिदि मा रायलायनानै माबायदि ओंखारलाया होननानै दा सोंसिगौ आङो भिडिअ हगारग्रायाथ' बेनो ने खोनानाय बायदिबा फनखौनो हमा 10 बार जाबाय आं फन बुनाया जायखिया एसे निजोम बाय आंजों फेस टु फेस मोजाङै रायलायहरबानो जाबाय आरोखि ना नोङो फन हरनानै रायलायहर आं डाइरेक्ट भिडिअआव डाइरेक्ट बुंखागोन आं मा खोथायाव मा ओंखारा फन बुबाय आं आजां गाजांनो फनखौनो हमा एगार' बार 12 बार जाबाय आं हमा ससियेल मिडिया जुगानो ओरैबायदि जालांबाय सोरबा जै माबा मोनसे होबाय लागाय भिउस मोननो थाखायनो मा बानायगोन मा बानाया जानला मोनलानो माबा दसेनो थुन्देखेबो होनलायो फाग्लासो मालाबा थुन्देखेना सोरबा पस्टार होलाबायलायबाय बिदिखौ मा होनबावनांगौ जाखो ओंखायनो आं बेफोर बांद्राय लाफ्रायाव आं गोलैनो साना आरोखि ना माने बेफोर भिउसनि थाखायनो एकदम सोरबा जानला मोनला मा सोसनगोन मा एडसन एडब्लक खालामगोन नों मोजां भिडिअखौलाय सोर शेयार खालामफेरखो मुन्नु मोजां भिडिअ मालाबाबो शेयार खालामखाया गाज्रि होनबाथाय दा हास्लाब खालामो मानसिफोरनो बेयावलाय सिदा पइन्टखा बे हिनजावखौ आं सिनायो ना मायो आं नङा नालाय आं गियाब्रा आं बिन्दास दं दा आंहा भिडिअखौ आंनि हगारनांगौ भिडिअखौ आं हगारबाय दा बिन्दास दं आं दा आं मा जादों आं जेबो जायाखै आं सिनायो ना मायो बिनि बबेबा सोरनिबा फाव फान्दायनायावसो बेबो बुंनांगौ जादों आंथ' रायलायजोब्बायना गासिबो रायलायजोब्बाय बेबो सोरनिबा फाव फान्दायनायावसो बेबायदि जादों ओंखायनो आं नङा नालाय आं बिन्दास दं दाबो जेरै दं आं बिदिनो दं दाबो जेबो जायाखै आं माने गिनांगौआनो जेबो गैखाया आंहा भिडिअखौलाय आं रायलायनानै हगारजोबखाबाय मा हगारनांगौ मा हगारनाङा बे मानसिफोरनि माबायासो बारा मोजां नङा माबा जै मालायनि एसे माबा मोनबाय नङाबाबो नोंगौ मा सोसनलाबायगोन मागोन एसे सोलायदोब्रा आफाफोर मिथिबाय ससियेल मिडिया जुगखौ एसे बिराद जानला मोनला नंथारबायना एसेयावनो एसे गावबागाव रियेल कन्टेन्ट बानायदोब्रा हाबाब नोंसोर मा कन्टेन्ट बानायो मेरला रिल्स होलागासिनो दं माथो रिल्सफोर होलानानै जा खालि नोंसोर सोरबा गाव मालायनि गाज्रिखौ नायनो हायै सोरखौबा माबा गाहायाव दोननो सानाय गाख्लायनो हानाय आंखौथ' दा जुजिखा नैबार आंखौ हाखाया हाजार जुजिखायो आं बायफोर मिथिबाय जाय आंनि हेटार्सफोर दा जुजिखा दम गैया होनखायो आं आरो माबा मोनसे बुंनांगौ दंबा फेस टु फेस लोगो हमनानै रायलायफै आंथ' बिदि फनजों बाहाथारो आं बेफोरबायदि मानसिना प्रफाइलबो थाखाया जेबो थाखाया आरो जाय कमेन्ट गाज्रि आं दाखालि बुंखाबाय कमेन्ट गाज्रि हग्रा बेमाथ' खुनु प्रफाइलबो थाखाया जेबो थाखाया सिगां बयबो मिथिखायो बेखौ कमेन्ट गाज्रियासो बयनावबो थांखायो बेखौ बयबो मिथिखायो खुनु बेफोरबायदि माबा थाखाथारा आरोखि ना प्रफाइलबा थाखाथारा बिदि मानसिफ्रासो कमेन्ट गाज्रि खालामखायो नालाय आरो बैफोर जाय मालायनि भिडिअ लालाबायनानै सोसनग्रा हगारलाबायग्रा बिसिनाबो थाखाबावासो एकदमबारे बिराद थाल मोनजोबथारबाय आङो बेनो आरोना जुगानो सोरबा सोरनिबा भिउस मोननो थाखायनो आजां गाजां मा सोगोन माबा सोसना सोरबा आं हगारनाय भिडिअखौ बै हगारगोन मा जानांगौ बिदिलाय गावबागाव चेनेल लादोंबा गावबागाव जेन'बा भिउवार्स जानो लुगैदोंबा गावबागाव गोसोबायदि मोजां कन्टेन्ट बानायनानै भाइरेल जाब्रा जेन'बा बेफोरबायदि आरोखि ना मालायनि भिडिअ सोरलाबायनानै जुगानो डेन्जार जाबाय होनखाबायना बेनो आदा नयन खननाय बे लंथं जुगा होननाया बे सैथोसो जेबो नङा बे गान रं जायाखै बेथ' सैथोखौसो खननाय ना ओमफ्रायहाय बेनोब्रा मेन पइन्टआ फैदो दानिया पइन्टआ बेनो जाहैबाय माने दानिया जेन'बा मोजां भिडिअखौथ' सोर शेयार खालामबावो गाज्रिबासो बांसिन शेयार खालामखायो नालाय मानसिफ्रा जेसेबां गाज्रि एसेबां शेयार खालामो ओमफ्राय 1 नाम्बार कुइसना बेनो जाय भाइरेल जायो दाना बेहासो फल'वार्सआ बारायो ओमफ्राय फेमासआ सोर जायो बेहासो जायो फैसा सोर मोनजागोन भाइरेल जाग्रासो मोनजागोन दा जेरैब्रा दा आंखौ खालामगासिनो दं आंहा मा लस दं बाहाय जेन'बा आंहाथ' जेबो लस गैया
भिडिअ आंनिखौ सोर शेयार खालामगासिनो दं पाब्लिकफ्रा जानला मोनला बुजिनानै सोरबा सोरबा शेयार खालामलागासिनो दं सोरबा सोरबा माबा माबि सोसनलागासिनो दं होमबा सोर फेमास जायाखै होमबा आंसो फेमास जालायबाय बेहाय थाखाया सोर मोनजादों आंनावसो फैलायबाय थाखाया रावबो नोंसोरथ' थाङाखैना बुजिलाया मानसिफ्रानो माबा जै एसे माबा खोनाबाय नैबे हगारसैलाय बैनो हगारसैलाय माबा 20K माबा K जोबा आजां गाजां बेनो गावखौ कन्टेन्ट लानानै एसे बानायजोबबाय हेटार्सफोर मिथिबाय आं मोजांसो बुंखायो गावखौ सिदाय कन्टेन्ट लानानै बानाय आरो मालायखौ बांद्राय कमेन्ट गाज्रि होनानै बखिलाबायना बेयावलाय सैथो खोथा बुंफैनांगौबा खाथियाव फैनानै बुंफैनांगौ मबाइलजों बारा बखिला हरनो नाङा बे सैथो बाथ्रा मा लाब नोंहा बै सोरबा भिडिअ बानायखौ नों माबा मोनसे बुंहरनानै कमेन्ट गाज्रि बुंहरनानै जेबो लाब जाखायाखा नों गाज्रि नुदोंबा बुंजायो आरोखि ना गाज्रि नुदोंबा बुं जेबो नङा बेफोरखौ आंबो जेबो बुंनो साना खिन्थु नङैखौबाबो जेन'बा नोंगौ होनलाबायनानै बिदि भिडिअ होलाबायनाया बे जायाखै आरोखि आंनि भिडिअ हगारनायाव नोंसोर नायग्रो मा होदों बिनि बागै रायलायनानै उनावहाय भिडिअखौ हगारना मायो बे नोंसिनि खोथा आरो हायोबा आंनि भिडिअखौनो होफाबाव आं जेबो बादा गैया बेहाय खिन्थु बिदि बुजिया सोमजिया खेबसेनो डाइरेक्ट जै बुजियो मोनबाय डाइरेक्ट होलाबायनांगौ बे खोथा नङा आरोखि बेसो मेन पइन्टआ ओंखायनो होनदों एकदमबारे जुगानो बेलथायखाबायना जेबो गैला बाव रिबजोबसै जुगानो जेबो गैला आं ओंखायनो बारा बुंनो साना आरोखि ना माने मा होनबावनो बुंबाबो बुङाबो बेनोखासै जेबो लाब गैखाया बुंबाबो एखे बे बुंनायानो बे रायलायनानै जेबो लाब गैया ओंखायनो आं नुवा नालाय आं बिन्दास दं डन्ट केयार जेबो साना आं बिदिखौ सोरबा हेटार्सफोरनि रायलायनाय सोरबा हेटार्सफोरनि बखिनाय सोरबा फाननो नागिरनाय सोरबा माबा नागिरनाय जेबो दैगां आं नुवा नालाय आं नुवाबानो जायो आंनाथ' बेल' आरोना आं नुवाबानो जायो माथो बेखौलाय आं दाय गैयैखौलाय आं मानो गिनांगौ आं बिन्दास दंना माथो बेखौलाय आं नुवाबानो जाया टेनसन गैया ओंखायनो बांद्राय ससियेल मिडियायावबो जेबो लाब गैया बारा बुंनानै मा बुंनो गासिबो मोनथिजोबखायो नालाय ओंखायनो जेबो बारा बुंनो साना आरोखि आं रायजोफोर जिखुनु बेनो आरोना जायखिया भिडिअफोरखौलाय मानोथो दोनबाय थानो मेरला बासा गाज्रि रायलायनाय दं जायखिया आं हगारखाबाय जायाखै बिदिखौ आं हगारखाबाय मानसिफ्रा बुजिनांगौ बुजिखायो ओमफ्रायहाय जा हगारग्रा माने जोंना मैखोमबाय बेबो भिडिअखौ दानफिनबाय मानो हगारामोन बुजि मोना जायखिया दानबाय मानसिया भिडिअखौ ओमफ्राय बे बमायनि सासे दंबावो आं बेजोंसो रायलायगौमोन मोनबा ओमफ्राय दा बिदि फंखौनो हमाबा माथो खालामनो जायखिया बासा गाज्रि रायलायनायाबो दंना बेखार माबा जायो मान सनमान सयस जायो ओंखायनो बायो आं मानो दोननांगौ बेफोरबायदि भिडिअखौलाय लाब गैया मिथिखागौ नालाय ससियेल मिडिया जुग बयबो मिथिखायो नुखाजोबखाबायना ओंखायनो